वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आङो बिराद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ मोनसे लाबोलायबाय आरोना जोंहा मोनफैबाय पार्लाराव नै लोगोआ नायहरलाय ओइनै जोंहा मोनफैबाय पार्लार मुसुगुर फुजाना दिनै माने बिराद गोबावनि उनाव माने आङो दिनै मुसुगुर फुनो फैदों आरोना नै फुखांबाय नोंथांमोना नुगासिनो बिराद मोजां खालामो आरोना बेयाव आब' रन्जुआ खानाय बोनाय माने बेयाव फैनानै माने बेयावनो आब' रन्जु पार्लारनियावनो खानायबो बोफैदों नै दाबो बिराद मोजाङैनो दं लावबाबो सिनायाखै आरोना नै लोगोफोर नैबे रुम मोनसेया हौवासाफोरनि आरोना हौवासाफोरनि खानाय हानाय खानाय इदिनो स्ट्रेट होनाय ओमफ्राय इदिनो फेसियेल खालामनाय इदिनो देलायनाय गासैबो आरोना नै बियो हौवासाफोरनि आलादा माने लोगोफोर साइडआव हिन्दी मेथाइसोमोन नालाय माने हिन्दी मेथाइखौ मिउट खालामनो गोनांथि जादों आरोना नङाबा कपिराइट क्लेम फैयो नालाय बांसिनानो आंना भिडिअफोरा कपिराइट क्लेम नांजोबनाय आरोना मानोना आङो बेकग्राउन्ड मिउजिकफोरखौबो बिदिनो कपिराइट क्लेम नांनायफोर होफ्लांनाय जायो ओमफ्राय बेनि थाखायनो आङो नैबेखौ आं मिउट खालामनांगौ गोनां जाबाय आरोना मेथाइयालाय हिन्दी मेथाइ नालाय मोजांथारमोन लोगोफोर नैबेयाव लोगोआ बेग हेबगासिनो आरोना लोगोसे पार्लारजों लोगोसे माने बेगबो हेबनानै फानो आरोना प्लास्टिक वेल बेग होनो बेखौ आंबो मोनथिलाय लाङा आंबो माने इउज खालामफेराखै नालाय ना आंबो बायनानै माबाफेराखै नालाय लाफेराखै नालाय बेनि थाखायनो आङो नाम साम जेबो मिथिया आरो थेवबाबो आङो सोंबाय आरोना प्लास्टिक वेल बेग होनो जोंनि सिमेन्ट सापरियाव बियो बिराद सोलिगासिनो आरोना बेलेगफोराव नोंथांमोननियाव सोलिगोन ना सोलियाखै मिथिया नैबे बयसनि जाहैबाय आरोना लोगोफोर नैबे बयसफोरनि माने खानाय हानाय हेयार काट ओमफ्राय बिदिनो बेलेग ना सोब थाजोबगोन आरोना गासैबो माबा थाजोबगोन बयसफोराबो माने सेंग्राफोराबो माने मोखांखौ फेसियेल खालामनो हासिगोन ओमफ्राय खानाय स्ट्रेट एखे मोजां बरिया होनो हागोन आरोना सोरबा नोंथांमोनाथ' सोरबा होयोना खाथियावनो आरोना जोंनि सिमेन्ट सापरि सिमेन्ट सापरि माल्टि पार्पस बिल्डिंआव आरोना नोंथांमोना फैदो पार्लारनि नामा रन्जु पार्लार जा मोजांखा नै अपेनिंआनो जाबावाखैसो माने ओरैबायदि माने आङो बिराद बिल्डिं न'आव फैनाय बायदि मोनबाय आरोना फिल्मफोराव दालाय जेन'बा गाङलियाया दालाय ओरै इदि माबायाव फैबाथाय एखे सक जायोना ओरैबायदि माने बिराद सक जाबाय आरोना लोगोफोर आङो ओरैबायदि डेक'रेसन बाबा बुंनो हायि साजायखादों माने अबेयाव इयो ओं सिथाबनाय गोजा बिराद मोजां बाबा बेबो मालिक आरो नै लोगोफोर बेनो एखे माबागोन माने नोंथांमोनखौ खानाय हानानै होगोन बोनानै होगोन नै बेनो जोंना लोगो भबानिया नै गोजौआवबो बिराद लब मा होनगोन बेफोरखौबो मिथिलाय लाङाना आङो जायसा नोंथांमोननो फल सिलिं गाइस जेबो मिथिया आङो एसि बाबा थान्दायाव आरो बिनि सायाव थान्दा एसि लगायनानै होबा माथो आङो बेहस जालायगोन लोगोफोर गोजांनानै ओं गरम बोथोरावबो नोंथांमोना माबासिगोन आरो एखे माने थान्दा मोनसिगोन आरो ओं गाइस ओरैबायदि आङो बुंनोनो खोथायानो गैला आरोना ओरैबायदि मोजां बाबा एसे एरलांदो एसे
बेखौ बुंलाय लायो नामा? Lions roaring in the morning sun, searching for a longer day. लोगोफोर जोंनिया थांसिगोन आरोना जोङो जोंनिया लोगोआ हेयार काट खालामफैदोंमोन नालाय बे खालामखांबाय ओमफ्राय दा जों थांसिगोन। लोगोफोर आङो माने न'निफ्रायनो ब्लग लागोन सानाखैमोन आरोना नैबेयाव फैनानैसो माने ब्लग लानोसै होननानै ओरैनो ससे लादों आरोना जायाबाबो। See you again मालाबा लोगो मोनलायसिगोन। फै गाइस जों थांसिगोन आरोना सानैजों टाटा मालाबा फैफिनलायसिगोन जोंहा। ओइ थादो दै बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायबाय। नायानो देखायजो थायानो माने भिडिअआव थायानो लोगोफोर बेनि थाखायनो देखायथ'ला आरोना बारा आं खोन्थाहरखायाखै नालाय ब्लग लागोन भिडिअ लागोन होननानै। लोगोफोर आङो ब्लगखौ बारा गोबाव लानाय जादियासै आङो लाब्रबनायसो जादों नालाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव बाय। Lions roaring in the morning sun, searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way.